हालेलुया, हालेलुया। अनदागाफोर जोङो दिनै गोबां मिथिनो मोनदों, जेरै अनदागा बिमा बिफा आरो बिनानावफोर जायफ्रा फाफिब्लाबो गाबनायनि गेजेरजों गोरबोनि मैखुननि बिनायजों बेबायदिखौसो जिसुआ अनो। जों बयबो मिथिगौ, पिथरा खेबसे नङा, खननै नङा, खनथाम फोलादों। खेबसेल' फाप मावाखै, खेबथाम। जोंबो बेबायदिनो खेबथाम बा हाजारबार मावबाय जानो हागौ। पिथरा जिसुजों लोगोसे गुलि गुलि थायोमोन, सोमोनांथाव महिमाफोरखौ नुयोमोन, सागर सा साबो थाबायनो हादोंमोन। अब्लाबो जोबनायाव जिसुखौनो इसोर होननानै सिनायनो रोङै जादों। आं सिनाया होनना बुंदों। खेबसे नङा, खननै नङा, खनथाम बियो फोलादों, असिखार खालामदों। अब्ला बेजों मा फोरमायो? जोंबो दिनै जिसुजों उन्दैनिफ्राय गुलि गुलि थाबायफाबाय, बेजों लोगोसे जोङो अरायसम दाबो दं, दाबो जों फोलादों नामा? पिथर बादि जोङो दिनै जिसुजों लोगोसे थाफादोंमोन, जाफादोंमोन, गिर्जायाव थांदोंमोन, फैदोंमोन। अब्लाबो जों दिनै पिथर बादि जोंबो फाप मावनायजों फोलादों। जेब्ला अनदागाफोर पिथरा नाथाय फोलादों होननानै जिसुनिफ्राय गोजान जायाखै। जाय दिनै जिसुखौनो बियो सिनायाखिसै, मानो नै गावनि प्रानखौ, गावनि जिउखौ देरसिन सानदों। जोंबो पिथर बादि थगायो, गावनि मान सनमानखौ लानानै। गावनि समाजनि गेजेराव सोरबा नोंखौ होसोनो फैयोब्ला, बुनो फैयोब्ला आं बुंगोन नामा, आं खृष्टान नङालै, आं ओरैनोसो जाफ्लादों, नामाल' आङो लाफ्लादों, बे रजारिखौ ओरैबायदि लाफ्लादों, आं खृष्टान नङा बुंनानै लागोन। पिथर बादि बेबो बेखौ गावखौ बुथार जानो गिनानै, बिसार खालामजानो गिनानै, बुग्लिजानो गिनानै, गावनि मोदोमखौ, हाबाब, इसेबां मोजां मोदोम, आं माब्रै बेबायदि बुग्लि जानो, इसेग्राब मोजां, आङो बिदि औ आं जिसुखौ सिनायो, आं बेजों लोगोसे दंब्ला दानो आंबो बिसार खालामजागोन, बुजागोन। नङा, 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 बे गावखौसो अनबाय। जोंबो बेबायदि जानो हागौ नामा? जेब्ला बोथोरा सफैगोन, जेब्ला बिसारा सफैगोन, जोंनि सायाव बिसारा सफैगोन, जोंबो बेबायदि खायसे बुंनो हागौ। अब्ला बे अनदागाफोर पिथर बादि फोलाबाय, नाथाय पिथरा गोसो गाबफिनदों। जेब्ला जिसुनि मोखांजों आरो पिथरनि मोखांजों बबे समाव दाउला गेसेरनायजों बेखौ सिरि मोनहोदों। जोंनि जिउआवबो अनदागाफोर 13 थारिखआव फैनानैसो सिरि मोनबाय जानांगौ, रिटिकआव थानानै सिरि मोनबाय जानांगौ, बबेबा बोसोनखौ बाइबेल फरायनानै सिरि मोनबाय। बेबायदि सिरि मोनबायब्ला, दाउला गिसिरबायब्ला, नोंबो दिनै गोसो गाबफिनदों, फारसे खनायाव थांनानै बिखा सय सय गाबदों। बे गाबनायजों दिनै जिसुनि गेदेर अननायखौ मोनफिनदों। जों नाथाय बिदिनो गोसो गाबनाय गैया। जों दिनै ओरैनोल' ओरैनो फैदों, ओरैनोल' सोखा जानोल' फैदों। पिथर बादि गोसो गाबाखैब्ला नोंनि सायाव जिसुनि जोबनो गैयै अननायखौ जोङो मोननाय नङा। हालेलुया, हालेलुया। बेखायनो जों जेब्लायबो खोनायो, गिर्जानि जारिमिनाव पिथरनि मेगननि मोदैया थैजासिम राननो रोङाखैनो। मानो? ओरैनो गाबगुलाबायाखै, जिसुखौ अननायनि थाखायसो, जिसुखौ फोथायनायनि थाखायसो, गावनि मावनाय फापनि थाखायसो, बियो गावनि गोरोन्थिनि थाखायसो बि गाबदों, ओरैनो गाबाखै। अनदागाफोर जोंबो जोंनि मावनाय मा मा मावबोखो नोङो बिजिर। आं दिनैसो मिथिनो रोंनायनिफ्राय आं माबादि जिसुखौ दुखु होबोखो? जिसुखौ दुखु होनाय माने सोरबा बिदा फंबायखौ आं दुखु होनायजों जिसुखौ दुखु होबाय। गोरबोनि गथ' बुथारनायजों, जिनाहारियाव गोग्लैनायजों, थगायनायजों, गुबुन गुबुन फाप मावनानै दिनै आंनि बेसेबां जिसुखौ दुखु होनाय जाबाय। बेखायनो गावनि फापनि जारिमिनफोरखौ बिजिरनानै नोङो इसोरनियाव गोदानै जिउ दाफिनोब्ला, बे पिथरनि गोसो गाबनायजों जिसुआ दिनै पिथरखौ बेसे गेदेर अननायजों निमाहा होबाय। नाथाय जाय जुदासाबो जेरै बे जिसुखौ थगायदों, बियोजों लोगोसे थानानै बिनि लुबैनाया बबेमोन? रांनि लबावसो जिसुनि सेला जादों। बिनि फापनि रोदाया बे रांमोन। बे लुबैदों, आं बेजों जुदि केसियार जायोब्ला बेथ' राजा जागोन, राजानावथ' जोबनो गैयै सना रुफा थायो, धोन दौलत थायो, बिनि धोन दौलतआ आं नाजावग्रा जागोन, आंहा न' बां लुनो हागोन, न'खराव बिसि फिसानो गाननो जोमनो होनो हागोन। बेखौ लुबैनानैसो बियो बिनि सेला जादों। जोंबो बेबायदि जिसुखौ नाजावोब्ला थाखा मोनगोन साननानै, धोन मोनगोन साननानै, जिसुखौ नाजावब्लानो, खृष्टान जाब्लानो बिराद धोनि जायोनो, बेबायदि थाखा मोनोनो, बे लब जानानै बेबायदि इसोरखौ खुलुमग्रा मानसिखौ बे जुदास। अनदागाफोर। गोबां मिनिस्टार जानो हागौ, अफिसार जानो हागौ, खायसे बेबायदिनो अनजाग्राफोर। जों गोबां मानसिफोरखौ जोङो नुनो मोनो, बे सासे गिदिर मानसि जानो हागौ, नाथाय जेब्ला फिसाफोरखौ स्कुलाव एडमिसन मोननो हास्थायनानै सोरबा बेबायदिनो बे खृष्टान जाफ्लायो, फिसाफोरनि दारैनो खृष्टान जाबाय आरो जिसुखौ इसोर होननानै बियो नाजावाखै, सुबिदानि थाखायसो बियो खृष्टान जादों। दाथ' मिथिबाय जिसुआ इसोर होननानै, अब्लाबो दाबो जिसुखौ अबतारसो सानो। बै गुबुन इसोराबो इसोर होननानै फोथायब्लानो मोनो। जेरावखि थाया, सरायघाटआव फायसा सारब्लाबो इसोरखौ फोथायब्लाबो बाहाय मोनो होनना बुंग्राफोर दङ, आन्दायग्राफोर। नाथाय बे सरायघाटखौ मानसिया बानायदों, दैखौ इसोरा बानायदों। बै इसोरखौ खुलुमनो नागारै बाहायनो मोनो होननानै फोथायनानै, नाथाय बिदि होननानै अन्दागाफोर बै दंफांखौ खुलुमथिनाखै, बै दैखौ खुलुमथिनाखै, बै सरायघाटखौ खुलुमथिनाखै। अन्दागाफोर बेबायदि जों बेबायदि फोथायग्रा नङा। बिनि अन्दागाफोर जों बेबायदि फोथायनो नाङा। आलेलुया, आलेलुया, आलेलुया। जों बेबायदि इसोरखौ, जिसुखौ बिदि होननानै सोरबा नाजावदोंब्ला, जिसुखौ बिदि होननानै साननानै लादोंब्ला, बिनि बिसारा दा नङा, जोबनायावसो। आलेलुया, आलेलुया। अन्दागाफोर जाय जेरै अन्दागाफोर पिथरा जेरै जिसुनि मोखांखौ नुनानै दाउलानि गेसेरनायाव बे गोसोखांफिनदों, "नों आंखौ अनो" होननानै बुंब्लाबो जोंबो बुंगोन। सोर सोर जिसुखौ अनो दे आखाइ देखां। सोर सोर जिसुखौ अनो आखाइ देखां। मोजां, जोबोद मोजां। सोर सोर जिसुखौ अना आखाइ देखां। दाथ' अनाबा अनायाव अनोआवबो दिखाङा, अनायावबो दिखाङा। आदसा, जों जिसुखौ अनो, औ अनो। आन्दागाफोर पिथरखौबो सोंदोंमोन, "नों आंखौ अनो दा?" "औ फोरबु, आं अनो।" खेबसेल' सोंदों नामा? आरो सोंबावदों, "नों आंखौ अनो दा?" "अनो फोरबु।" आरो सोंबावदों, बिराद दुखु मोनबाय, "मिथिखागौ फोरबु, नों आंखौ मानो गले गलेसो बिखा खामबाय? आं नोंजों थाफाखायो, मिथिब्लाबो मिथिबायदि सोङो" होननानै जों एसे बोराबगोन। बे बोराबबाय पिथरा, "आं नोंखौ अनो होननानै मिथिखागौ, आरो मानो मिथिब्लाबो मिथिबायदि सोंबाय थायो?" "औ पिथर, नों अब्लानो आंनि मेन्दाफोरखौ गुमदो" नामदों। गुमनायनि थाखाय बियो मेन्दाफोरखौ गुमनो थाखाय बेखौ गाहाय लावखार फसंबाय। अनो होननानै, नाथाय अनो होनब्लाबो नों आंखौ दाउला गेसेरैनि सिगां खनथाम फोलागोन, बेखौ बुंखाबाय। बेजों मा फोरमायदों? जोंबो जिसुखौ अनो होननानै आखाइ दिखांदों, नाथाय जोंबो फिथर बादि फोलायो, फिथर बादि फाप मावो। बेनिखायनो अनजागाफोर, नाथाय फिथरा फाप मावदोंब्लाबो दिनै बियो फारसे खनायाव थानानै बिखा ससे गाबदों। जोंबो बेबायदिनो दिनै मावनाय फापफोरनि थाखाय फिथर बादि गोसो गाबदों। अनदागाफोर दिनै मावबायब्ला आं बे फापखौ मावला, दिनै गोरबोनि गथ' बुथारबाय, आं बेबायदि फापखौ मावलिया, बेबायदि गोसो गाबदो। इसोरा अब्लासो बेखौ नोंनि बे गाबनायखौ नुनानै बे बोजबगोन। जुदासाबो नाथाय अनदागाफोर गोसो गाबदों, नाथाय बिनि गाबनाया जिसुनाव फैफिनाखै। 30 रांखौ लानानै दिनै बियो जिसुखौ फानदों। जोंबो बेबायदिनो अनदागाफोर जुदास बादि खायसे जानो हागौ, आं उमुख, आं बेबायदि गोबां रां सोरनावबा लानो हागौ। बेबायदि रां लानानै सोरबा फादार सिस्टारफोरखौ फाननो हागौ। बेबायदिनो गोबां रां लानानै अनदागाफोर खायसे सुबुंफोर थानो हागौ। बेनिखायनो अनजागाफोर जों बेबायदि जुनास बादि रांनि लबाव जिसुखौ नाजावनो, रांनि लबाव जोङो बेबायदिनो जिसुखौ फाननांगौ। रांनि लबाव अनदागाफोर सोरबा जिसुखौ फाननानै बेबो गावनिखौल' नायग्रा, बेबायदि जोङो दाजा। आलेलुया।